जों जेखेबानो फाइनाय 30 तारिख शनिबाराव सिनि स्टाइल एमन भाबे रागनाय जों साला किल्ला बागमा फुलुबै रनाय जतनि सुबा एकदम थम यंसासा बिरमाया जार खायनो जों फुलुबै रनाय काकुरा बकुरा फुलुक थानिओ निरक जतनि सुबा सुलांनाय काकुरा अमसे नर सुदु माइदो आसर बासावि तक सानाय ब्रनि काइसा कपाल स्लाइजै हाइसि निरक यां जिनि रेगा बिलनाय बुरा बादानाय दुकान फालनाय और किल्लावा मानै फालनाय चप फालनाय बिरानी फालनाय जतनि कपाल जों स्लाइजानाय बनि बाङै जों मा सालायो काकुरा बकुरा बनि बाङैनो पुसिथाय जिनि जला गुरै बबाग्रा साउ दि लिमिटेशन 2026 फाइनाय असिनि किल्ला दुई पाटुं थांनाय आप्रो जों सिनि थिनां ओरैनो थांनाय सिनि एमले संखाबाय थांगागिनु अबार एकस गां जों सिनि ग्रेटर मेरलेन एबा संबिधाननि कन्स्टिट्यूशन सुलियो जों माया के सिनि कपाल स्लाइजायो जों काकुरा बकुरा सान गोथां किल्लावा फाइजों रिफ्लेक्टर जानाय जों मुंसा खायनि सुजुग ओरै उसको पुरैनाय बनि बाङैनो काकुरा बकुरा फाइनि जों 30 तारिखआव एमन भाबे जों सोबा फुलुगनाय सिनि किल्ला बागमानि बाहायनो जों गेटा डिपार्टमेन्ट नांगौ जों आलकाते नांगिया जेकुनु नेता फाइनि जों बीजेपी आवबो थांगिया दाला सानाय थांगिया सीपीएम आवबो थांगिया आईपीएफ आवबो थांगिया जों सिनि थांसा अबुबाग्रानि लगे जों तंनाय हाय होनैनो 30 तारिखआव जों क्राक थाइनो जों फुलुगलायनाय सारा त्रिपुरायाव जों दिल्ली पर्यन्त कापेराय रनाय हानि बाङै जत्तनो पाइथागो जत्त लगे रबायजानि अदिन जों जत्तनो दुकानपाट खुलबलाया अफिस गाड़ी बाइक चालबलाया अबरा जागो जत्तनो आशा खायो निरबो सापोर्ट खायबेजानाय खायबेजानि होनै गोसो जरा आशा कबुंना रगैनो आदि जरा नामनहर फायरखा सिनि तिप्रासा दाइटिनो फियाव जाग्लासथों सिनि ग्रेटा टिपेलेन दाइटि माथों हायनो जत्तनो हामबाय खुलुमबाय Sir, जों जतन साइमानो जे बसकां फाइनाय 30 सेप्टेम्बर जे त्रिपुरायाव थाबाय खायसे फटरमा 12 घन्टानि जे बन दा खबजाक दंमोनि किल्ला त्रिपुरायाव थानि बखाखैले ओ जे बन 12 घन्टानो टिभि बोसोर जरा टिभि प्रिपरेशन फटरना हाबजाक दं आबुना टिभि लुक्रंना तमा कल प्रसारने किसे सागत पहिलाव हामबाया फनाय सिनि मीडिया जत फाइस फैजाक ताकु टेबुल सोंनो प्रथम खाका हाम तासारा सिनि मीडिया नि बिसिंथि नाय टंनाय सारा त्रिपुरा इवेंट किल्ला बागमा जत सिनि थानसानि खरां साजागनाय साजायान रंनो बहायनो बेलाय बेलायके खाका हाम खुनुमया पारु दैबो सिनि लगे अ दिनि निव तंगो सिनि सेंट्रल नि जुतिसा वाइटीएफ नि सिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारी सिनि ब्लॉक नि प्रेसिडेंट नरेसा दैबो सिनि सेक्रेटारी ब्लॉक कमिटी त्रिपुरा मोथा वाइटीएफ ति दबल जतन तं जों अमनो बेलायके प्रश्न कहा जों अमनो जों थाइसिं निरक मीडिया हायको सकां जोंगरनो कायसा किल्ला हाथिवनो बाजार सभा हाथिबा सभा खायलायखा कायसा अमसिनि मेसेज फाइनाय 30 तारिख जों खोनाखा जत सोशल मीडिया अनुखा 22 तारिख सिनि हानि नकपां बुबाग्रा सिनि ब्रंगनां राजा ब साख्लायखा ग्रेटर टिपालेन नि बांगै जों 30 तारिख सिनि एडीसी एलाकाव टोटल 6टा नि सिनि 6.5 जरा बन खायजागनाय बन जों पुरा सिनि किल्ला त्रिपुरा मथा बहायनो पुरापुरी ब्लॉक कमिटी वाइटीएफ टी डब्लेक्स पुरापुरी सापोर्ट खायो और सापोर्ट खायमानि बिसिंथैनो जों सानि मुसुगु जत सोशल मीडिया नाय टंनाय न जों किलाव अम हायखेने प्रिपारेशन नावै टंगु जों आपरा जागाव जों कयेकटा जागा 7टा जागाव जों पिकेटिंग खायनाय तारसासेनि गुरिनाय राउंड रनाय सिनि 6-7टा गाड़ी टंनाय बाइक 200-300टा टंनाय जों सारा किला आमचाय गुरिनाय सिनि एडीसी आमचाय गुरिनाय अम हायखे जों प्रिपारेशन नाजाक टंगु अ दिनो जों सिनि किला बागमा नेंगैबो त्रिपुरा मथा ब्लॉक कमिटी नेंगै वाइटीएफ टी डब्लेक संनो बाहायनो बोबाग्रानो लगेरनाय क्राक खायनो जाते सिनि थानसानि खरां सिनि ग्रेटर टिपालेन नो दाइति खरां दिलिवर होवानि बांगै जों खायनि बांगै जों बाहायनो अ बन सपोर्ट खाय आपरो दिनो क्राकखे जों हिंनो साथि कैसा पंगके ता उसकां फाइनाय 30 तारिख सेप्टेम्बर बोबाग्रा बन दा खबजाक CPIM नि गोजा मन्त्रि सं बता गोबां मानो भाइराल खा ससियेल मिडिया रगो बरक तो बन दा खबजामानि माने लाया CPIM नि जे गोजा मन्त्रि र बन माने लाया आनो तै नं तमको केरम दनाय बरनो बेलाके हामबाय जों सामाव आसले CPIM नि मुखलगो बरक गरिखा सापोर्ट गरिखा बरक गदगमा 20 बছর 25 বছর राजत्व खायका ठीक न पिया
borok TT edisio jebabe aige central ni ti aba edisio teibo mur power oni bangi je kagoj rojak mani bonosan bono not related nei borok phirogri rohau oro jaga borok ni kuno borok krei supporter krei hai henai ne borok politik jani ja bono samaya borok ni ideology bahai borok ni ব্যক্তিগত ব্যাপার তবে কেউ আমরা जों পুরাপুরি অপোজ খাইয়ে borok অম হাই খাইয়েন দংমানিয়া অমনো जों সানায় সিপিএম রক ত্রিপুরা সানি বাঙি কাইয়া আসলে borok ব্যক্তিগত স্বার্থক রাজনীতি খাইনি বাঙি অমতি হাই কগ্র সাতনাকা गते कायसा पाइथाको सोंनो जे किला आम साइबले बबो जागा थाइबो जे का सनजगनाय आबले बुसुजरते प्रस्तुति खाइजा का थाइरकता जों अमनि परेबो जों तेसासानि बिसिङावनो जों जोंनि हाइनि तेकाइसा सेसन मिटिं खाइजागनाय प्रिपारेसननि बाङै जों कयेकटा पॉइंट खाइना जाक दङ बागमा हाइ रायाव हाइ आक्रबला हाइ आयांसिनि काब्रा हाइ अमा हाइके 6-7टा जागायाव जोंनि गेदारिं दंनाय आरो जा पिकेटिं खाइजागनाय जोंनि युथ YTF PWF जतन मिलिउइन आरो गेदारिं खाइनाय टोटल साबो आरो फ्लेग गायमानि नाया जों द फाइलक साबासि नाङो हालिबा तमा CPM तमा BJP तमा IPF तमा त्रिपुरा तमा कांग्रेस चिनि कायसा नाङो चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड हालिबा गै जतन जों कयबो काम करन खाइबे